डिप्युटी चीफ अफ बीटीसी मिस्टार गबिन्द बसुमतारीनि सायाव रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप नायबानो जाबाय। गोदो नोंसोर जेब्ला आन्दोलन खालामदोंमोन, मुभमेन्ट खालामदोंमोन, जेब्ला नोंसोरो बीटीसीनि साफा साफा एमसिएलए इएम डिप्युटी चीफ जायाखैमोन, बे टाइमाव बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दंमोन नामा गबिन्द? खर' गेसाव। दिनै नोङो बीटीसीनि डिप्युटी चीफ जानानै बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया पलिसि गैया होननानै बुंबा जागोन नामा? मा खि मोनजानोथो गामिनि जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ लानानै मुभमेन्ट खालामामोन? मानोथो रोजा रोजा बर' फिसाफोरा मानो मुंख्लं जाखो? गबिन्द बसुमतारी मा दोरखार दंमोन? बिदिबालाय गोदोनो लानो हायोमोन ना। जोंनो बड'लेण्ड नांला, माबा मोनसे फिसा होदो सक्ति खालामनानै जोंखौल' बीटीसीनि एमसिएलए इएम डिप्युटी चीफ खालामदो होनब्लानो जोंनो बड'लेण्ड नांला होननानै बुंनो हायोमोन ना। लाजिनो रोङिफोर, दिनै सिट मोननानै राजा जानानै बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, मा गैया, बड'लेण्डनि मोननायनि जेबो सम गैथ'वा, जाथ'वाखै, बिदि बुंनो लाजिनांगौ। बुजिबाय गबिन्द? दिनैनि दिनाव जुदि बिटिआरआव जुदि नोंसोरो गोख्रों पावारफुल सरकारब्ला रायजो राजानि कमिटमेन्टखौ मानो मावनो हायाखै? गबिन्द मानो मावनो हायाखै? मानोथो रोजा रोजा बर' फिसाफोरखौ मानो मुंख्लं खालामखो? मानो जिनाहारि खालामखो? बड'लेण्ड मोनाबा जोंनो जेबो नाङा। नो बड'लेण्ड नो रेस्ट। बड'लेण्ड इज आवार ब्लाड होनलायग्रा जाथिनि थाखाय नोंसोरो सुप्रिम सेक्रिफाइस खालामग्रा लिडारा दिनै फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ, फिउचार जेनेरेसनफोरखौ इनकारेजमेन्टसो होनांगौ। मोनसे टाइमाव बुंदोंमोन नोंसोरो गबिन्द, हाग्रामाया बुंदोंमोन बड'लेण्ड जाथ'वा, मोनथ'वा, क्राइटेरिया गैया, देयर इज नो क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै बुंदोंमोन। बाव जोलैनि हांगार बर' जाथिनिफ्राय एरख'नांगौ होननानै गोबां बुंदोंमोन, गोबां क्रिटिसाइज खालामदों ससियेल मिडियायाव। दिनै नोंसोरखौ सोर बखिगोन? दिनै बीटीसीनि डिप्युटी चीफ जानो मोननानै बेबायदि बुंबा जानाय नङा। मा खि मोनजानोथो गबिन्द बसुमतारी रायजो राजाफोरखौ लानानै आलादा रायजोनि थाखाय रोजा रोजा बर' फिसाफोरखौ मानो बुथारखो? नोंसोरो दिनैसिम नोंसोरो जेबो गोरिब गुद्राफोरनो जायफोर मुंख्लं जादों, सेक्रिफाइस जालांदों, आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय मुभमेन्टआव बाहागो लानानै सेक्रिफाइस जालांदों, दिनैसिम बिटिआर रेकर्ड जानानै अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय, रिहेबिलिटेसनबो होनो हायाखै, हम सेटेलमेन्टबो होनो हायाखै। जायफोर मुंख्लं जालांदों बिथांमोननि न'खरफोरनो साख्रि बाख्रि होनायनि खोथा बुंदों। 1 नाम्बाराव रायजो राजाफोरनि जि कमिटमेन्ट होदों बेखौ मावगोन, आरो प्लास जायफोर मुंख्लं जादों आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव बिथांमोननि न'खरफोरनो साख्रि होनाय जागोन होननानै बुंदोंमोन, दिनैसिमबो गैया। जुदि दिनैनि दिनाव जुदि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि गैयाबा, सेन्ट्रेलाव जुदि गैयाब्ला, दिनै सेन्ट्रेल सरकारा दिनै मानोथो 50टा मिनि स्टेट खालामनो मानोथो कमिटमेन्ट होखो? 2024नि उनाव बिसायख'थिनि उनाव गोदानै सोरजिनो थांगासिनो दं आलादा रायजो मिनि स्टेट। जुदि क्राइटेरिया गैयाब्ला गबिन्द मानोथो दिनै अमित शाहया मानोथो बुंखो, टुइटाराव मानोथो बुंखो? खर' गेसाव गबिन्द। दिनै बीटीसीनि डिप्युटी चीफ जानो मोननानै नोङो रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनो नोंहा जेबो टाइम गैया। रायजो राजानि प्रतिश्रुति होनायखौ जेबो मावनो हायाखै। नोंसोर जेब्ला बीटीसीनि चिफ डिप्युटी चीफ जायाखैमोन, बे टाइमाव क्राइटेरिया दङमोन। लाजिनो रोङि गबिन्द, दिनै क्राइटेरिया गैला बड'लेण्ड मोननायनि। मानोथो रोजा रोजा बर' फिसाफोरखौ मानोथो बुथारखो? मानोथो जिनाहारि खालामखो? लाजिनो रोङि गबिन्द। बड'लेण्डनि थाखाय बाहागो लानो, सेक्रिफाइस जानो मा दोरखार दंमोन? नोंसिनि खोथाया मोनसेबो मिनिं गैया। लाजिनो रोङि, नोंसिनाव जेबो लिडारशिपनि क्वालिटि गैया। दिनैनि दिनाव नोंसोरो साफा साफा बीटीसीनि एमसिएलए इएम जानो मोननानै बेबायदि दुगामारा लेक्सार होबा जाया। बुजिबाय? नोंसोरो बिनि फिथाइखौ आफ्टार 3 इयार्सनि उनाव मोनजागोन।